महादेव बाजारो रेली खालेखा सिनी फाइनि 23 तारिखनि बातायनाय कि प्रमोथानि गै बाबुराम सातनामिनो जों कप्लाय खायनायनि बागै दिनै जों थांनाय 2018 नि इलेक्शनो सिनी त्रिपुरानि जत लुकरनो जे ताताल सावै कप्लाय गै बीजेपी आईपीएफ तो सरकार फाइमेनि यागुलो सिनी पाहाड़ अंचल सिनी ग्राम अंचल जेबाबे माजानाय तंमानि खायजानाय तंमानि खायजागलि आंखा हानिबाङैनो सिनि ताबक नाहरमों 2022 नि उपनिर्वाचन 23 तारिखआव फाइतङो आफ्रो जराव सिनि छुरमा आमसाइनि जे लकुरनि प्रब्लेम निनि नंजानाय दै हयते सुरु खायवे शिक्षा व्यवस्था स्वास्थ्य व्यवस्था बिलाइ हामया कन्डिशन नि बागै जोंचिनि बाबुराम सातनामी 10,323 नि खरकसा मास्टार तंमानि शिक्षित व्यक्ति ओ आमसाइनि लुकुरंनि इंगुइ कक सानाय सामल खायनाय जे अरनि प्रब्लेम रक तंमानि नम्बक चिनि त्रिपुरा मथानि प्रतिनिधि इंगुइ ते ओ आमसाइनि लुकुरंनि प्रतिनिधि इंगुइ ब विधानसभायाव थाङै कक सायै ब सामल खायनाय जों आशा खायबो चिनि बबाग्रानि नेतृत्वे जे कारजावै तंमानि चिनि अधिकार चिनि मानथाय जे माया इंगुइ तंमानि बोसों मानाय ओ जागा साथायख्लायबो जों चिनि छुरमा आमसाइव स्कुल काहाम नाङो आ जागाव साबजेक्ट टीचार करै बनो जों साबजेक्ट टीचार मारनाय हाय हनै जों सामानि अर्थ अम हाया जे आगरतलानि जे मास्टार काहारनो थुं तबबै अ जागा रफायदि हाय हनै हुमानिया जों नायो चिनि आमसायाव बो मास्टार काहाम रफायदि साबजेक्ट टीचार रफायदि अबसि जों नायो बाक्सा चिनि त्रिपुरा मथानो कम्युनेल हनै एलिगेशन खायो जों बरनो सानानि मुचु जों कम्युनेल या चिनि साख हामनाव सरायनि डॉक्टर काहाम करै चिनि साख हामनाव बो नेने महारानी आमसाय मानि जतो आमसाइबो साखामनि व्यवस्था बिलाइ हाया चिनि सरायरनो नायरनानि के आ जागाव नों पेडियाट्रिक डॉक्टर तबनानि बागै जों डिमान्ड खायखा माने जों हाय होया जे आगरतलानि निने आइजेम हॉस्पिटलनि डॉक्टर काहाम न थुं अरतय फेरो फादि आरनि हॉस्पिटल बन्द खायरो फादि हाय होनो होया जों चिनि अधिकारनि बागै जों लड़ाई खायो चिनि त्रिपुरासा अंथों निने मुस्लिम अंथों जे अर वंचित सुसित तंनाय जतो समाजनि लुकुरगनि वंचित उंमानि न जों इक्वेलि सामं खायदि अधिकार की फिलि रदि ओ कक्सि साउ दिनै हानबां सारानि मुसु जे कम्युनेल हनै जोंनो एलिगेशन खायनाय दङ चिनि गामि आमसायो ताबकफोरनो 70-75 बছর नेशनल पार्टीनि प्रतिनिधि थाङो स्पेशली छुरमानि आमसायनि 70-75 बছर सीपीएम मुस्लिम उंथों जे अर वंचित सुसित तंनाय जतो समाजनि लुकुरगनि वंचित उंमानि न जों इक्वेलि सामं खायदि अधिकार की फिलि रदि ओ कक्सि साउ दिनै हानबां सारानि मुसु जे कम्युनेल हनै जोंनो एलिगेशन खायनाय दङ चिनि गामि आमसायो ताबकफोरनो 70-75 बছর नेशनल पार्टीनि प्रतिनिधि थाङो स्पेशली छुरमानि आमसायनि 70-75 बছর
CPM हंथों कांग्रेस हंथों BJP हंथों बेबाग प्रतिनिधि जों रहखा फेयाबा जातीय दल लग चिनी गामि आमचाइनि समस्यानो समाधान खायनायनि बागै बर'नि मानसिकता करै बर'नि वानसमन करै बर' जे चिनि अर प्रब्लेम तंमानो बर'क सिया हानिबाङै जों निजेनि एलाकानि बर'क बाबुराम सतनामी हाइ कायसा बर'क सत्स बर'क शिक्षित बर'क बनो जों तिसावै रहमांखा हेंके ओ आमचाइनि लुकुरकनि अधिकारनि बाङै कक साजानाय ओ अर जागाव लामा हाया दैनि व्यवस्था करै रंनो ब व्यवस्था खायनायनि बागै ब सागथारनाय अमहाय बर'नो जों तबखा जे बिख्रा ब बुचिनाय जार बिख्रा बाहायबो जों गोबांमा नेतारनो नुखा बिख्रा बुचिया जे बिख्रा बुचियानि बागै बिख्रानि समस्यानो बुचियानि बागै बर'नि बिख्रानो तंरनानि नायु हानबां चिनि आपेल चिनि कयमो जों तंगो जे अमहाय बुचि जाग बर'नो जों विधानसभा हाय जागाव प्रतिनिधि हिसाबै लुकुरक जे चिनि तिप्रा मथानि महाराज बाय चंगुइ रहजाक फरासा प्रतिनिधि न निरग रहय रमाहाके अब लुकुरकनि बाङै बेनिफिट नाय अमसि जों साव दिनै जों नखा अ गामि आमचाइव जागा जागा गुरिवै नव थाङै जों नखा अ आमचाइनि लुकुरक जतनो ताबक चिनि तिप्रा मथानि कैंडिडेट न बुदनाय हनै रेस्पन्ड खायबो रिएक्ट खायबो बरक जतनो साजावो तानि हिंखे बरक थांनाय 2018 सिमी BJP IPF टी सरकार मिस कल लखे चाकरी मानाय नेनि नव चाकरी होनाय बसर 50,000 चाकरी होनाय रेगा 340 टाका होनाय हमारो बेबाग दालार ताबो फाइफि होनाय तिनि चिनि छुरमा आमचाइबो BJP नि ताबर नेता सेंट्रल नि लीडर सेंट्रल नि मिनिस्टर पर्यंत फाइवि कैंपिंग खाइफैयो बरक तेइबाइसा हायने हाय ओ आमचाइनि लुकुरकनो फुंदकनानि बागै फेमलकनानि बागै फाइतंगो आं लुकुरकनो सानानि मुसुगो जों तै ता फेमलक जाक्सिरि दिनै बोरनि जराव हंखे जोंनो चारनाय खारनाय नौरनाय प्रोजेक्ट काहामरनाय हनै गसे फायनाय बेबाग गसे फायनाय फेबा भोट पाइमानि या गल हंखे बरक पावै थांनाय हानि बागै जों सानानि मुसुगो ओ आमचाइनि लुकुरकनो कयनानि मुसुगो जे बर'नि ताताल सामानि बरक जोंनो फेमलक मानि न जों ताबक बुसिखा हनै लुकुरकबो सावो हंखे फायनाय सालो चिनि 23 नि सुरमा 23 तारिख नि जे विधानसभा उपनिर्वाचन नाय आ जागा 46 सुरमानि एसेम्बली वो चिनि तिप्रा मथा कप्लाय नाय almost जों 100% कॉन्फिडेंट जों खोनाखा बुसिखा लुकुरकनि